मानगोनां चेयारमेन थानानि रिमानि बायबाले हामबाय जत चिनि आदम लग्न आनो थादैनि गबामा थानाय आंखौ हसन मुदुं पुलिसनि बिल जेता थाकिनो सालाय माने किन्तु पुलिस कैसा बेटालियन नो नाना हिंगा आईजी जरते मन कंट्रोल खाया ना पुलिस नि बेटालियन नुमा फोरोंनाय बोले इके एसपी रोंनो मो सिलाय बे ट्रेनिंग रिडि याके पर सिलाय ती दं माया ताबो राइफल अमुमिया एसपी रो ड्यूटी खायो किन्तु जों जदि एडिशनल रिक्रुट खायनो ना के पुलिस नो जों माने गवर्नर मा सिजाय सिलाय बे ट्रेनिंग मारिनाय एवं बिनि जों जदि 1200 रिक्रुट खायखाय बिनि कमान्डेंट अफिसार मा तंनाय कमान्डेंट अफिसार नो कंट्रोल खायनाय अब सिनि एडिशन हापंनि बागै लाथाबाय सिबिगे उनिया हंजागो आनि बुखावखाय ताबे सिलाय माति एखन बायगे खार कमा तनेबो सिलाय मासमा तंगु सिलाय मासमा तंनाय अबनि बागै पुलिस बिलनि बेबरो आनि अबनो कबं तंनाय जों गवर्नर रिफ्रु एवं राज्य सरकार रिफ्रु बा स्टेट गवर्नमेंट रिफ्रु आईजी जरते चिनि बेटालियन सिबुंनाय एवं आईजी नो कंट्रोल खायनाय जेमन आर्मी अनुका आर्मी अनुकाय डायरेक्ट लेफ्टिनेंट कर्नेल नाले कर्नेल बसिबुंगु विशेष करा इके बरबो कर्नेल नो कंट्रोल खायता के चिनिबो पुलिस नाना निकाय सिलाय बे ट्रेनिंग मारनाय एवं आईजी जरते बरक तंनाय आसे कक तै खोना बाकी कक सानाय हामबाय